Santi Kausitini, Tekuni Sobio, Santi Kausitini, Tekuni Sobio, Lord Henani, the Hassan, Pin Arabon, Promotor Car. Promote Boro long lip, long lip, long lip. Tekuni Sobio, hold her. UPPL long lip, long lip, long lip. Tractor Party Zindabad, Zindabad, Zindabad. BTC बिसायख'थिया जानो बावला 20 खालार खालि जेथु जासिगोन आरो केम्पिंआ गाबोन जोबगोन दा बेखाय जोङो जोंनि केम्पिंनि एबा बिसायख'थि फोसावदिंनायनि जोबथा गेदेरथार हाबाफारि बायदि जोङो जोंनि समस्थियाव 7,000 सुबुंखौ लानानै जोङो बाइक कार आरो DI बेफोरखौ लानानै जों मोनसे रेलि खालामदों जोंनि समस्थियाव जोङो गिदिंजोबगोन आरो दिनै बे रेलियाव 10,000निबो बांसिन सुबुङा बाहागो लादों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै 32 नं भेरगाव समस्थिनि जि फिथाइ बिसायख'थिनि फिथाइ बियो रोखा जाबाय बेवहाय जेसेबां गिदिर थाखोनि दैदेनगिरि गिदिर नेता अपोजिशननि एबा बिरोधि हान्जानि हेंथा हान्जानि बिथांमोना फैब्लाबो 32 नं भेरगाव समस्थिनि गासिबो रायजो राजाफ्रा दिनै फिन खनसेबाव प्रमद बर' बिथांखौ बिटिआरनि चिफ आरो इउपिपिएलनि सरकार लाबोनो थाखाय थिरांथा लाखाबाय जों नुदों जे माने गोबां बिजेपिनि गोबां मन्थ्रिफोरा दिनै माने सिं थांनानै माने बे फोसावबाय थादों नाथाय मानसिफोरखौ नुनो मोनाखै बिथांमोना नैयाव जायखिनि गिदिंगासिनो दङ बिथांमोना सा गिदिंदों नंगौ बेवहाय गोबां आसामनि गोजौ मन्थ्रिफोरा फैदों बिभिन्न जाति कमिउनिटिनि मन्थ्रिफोरा बेवहाय फैदों फैनानै फोसावदिंफैदों नाथाय बे जायगानि रायजोफ्रा रावबो दोरोदाखै बे जायगानि रायजोफ्रा इउपिपिएल जोंनो दङ बे जायगानि गासिबो हारि हारिसाफोरा प्रमद बर'जोंनो दङ दा बेखायनो सेन्ट्रेलनि स्टेटनि जेसेबांखिनि मन्थ्रि एमपि नेता राजनितिनि दैदेनगिरि फैदोंब्लाबो बे जायगाखौ जेबो सिमावनो हायाखै बेनि बाइकनि रेलिनि गेजेरजों मा फोरमायनो गेजेरजों बेनि गेजेरजों जोङो रोखायै फोरमायना होनाय जाहैबाय जे 32 नं भेरगाव समस्थियाव इउपिपिएलनि देरहानाया 100% रोखा जाबाय आरो बे समस्थिनिफ्राय आङो 35,000निबो बांसिन भट लानानै नैबे बिसायख'थियाव देरहाबाय आरो बेखौनो दिनै फोरमायना होबाय आरो खावलायगोन जाय रायजो राजा बिथांमोना बा गुबुन दोलोआव थानाय माखासे मावथि बिथांमोना दिनैबो गोनो गोथो जानानै दङ दा बिथांमोना थांखि लादो फैबाय थानाय समाव जों खौसे खामानि मावलांनांगोन दा बेखायनो बिपिएफ बिजेपि कंग्रेस जाय जि दोलोआवनो थायामोन मानो बिथांमोना खौसे जानानै बिथांमोना बयबो इउपिपिएलनि जोंनि बिसायख'थिनि सावगारि ट्रेक्टर फैबाय थानाय 22 खालाराव बयबो होनो थाखाय आं खावलायदों मानो होनना बुङोब्ला बेयाव गुबुन दोलो गुबुन बिजाथिया जिहेतु जेनगोन गतिके गावनि बेसेन गोसा भटखौ जेननाय बिजाथिनो होनायनि सोलाय देरहानो थाखाय बे ओनसोलाव गोग्गो खुंथाय लाबोनो थाखाय जाहाथे बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट थुयो 22 सेप्तेम्बर खालि आं बेखौनो खावलायहरो